खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअआव बयबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोना आंनि बे सेकेन्ड चेनेलनि भाइरेल भिडिअफोरनि लिंकखौ नैबे WhatsApp चेनेल गोदान खालामनायाव आपल'ड होसिगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ फल' खालामना लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय एप्सखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड खालामनानै लादो लोगोफोर नोंथांमोना नङाब्ला भाइरेल भिडिअखौ नायनो हानाय नङा लोगोफोर आरो नोंथांमोना भाइरेल भिडिअखौ नायनो रोङाखैबा आं डिसक्रिपसनाव होनाय भिडिअखौ नायग्रोदो लोगोफोर नोंथांमोना आं नैबे WhatsApp चेनेल गोदान खालामनायाव फल' खालामनानै लादो लोगोफोर आं सेकेन्ड चेनेलनि भाइरेल भिडिअनि गासै लिंकखौनो नैबे गोदान चेनेल खालामनायावसो होसिगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ फल' खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना पासवर्डखौ आगदानि गायाव नुनो मोनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब लोगोफोर